माथो रावबो खबरखौनो हरनो हाला आंलाय आं एफा मोजां बुंदोंमोन जुदि बिनि फिसाया जुदि बिखौ बोजबाखैबा लानो थाखाय आं राजि दं होननानै बुंबाय थादोंमोन आं दाबो लागोन आं मोनबा नोंसोर खबरखौनो होआ रावबो आरो बिनि मोजांखौबोथ' लुबैनांगौ ना हा बिनि मोजांखौथ' लुबैनांगौ नोंसोरो गाज्रि समावथ' बुहुद बखिदोंमोन दा मोजां खालायनो नागिरनायाव नोंसोर मानो जेबो रावबो खबर गैया आं मा लाजिनायनि खोथा बुंदों लाजिनांगौनि खोथायानो नङा बियो आं मोजां मोनो नालाय मोजां मोनो आंनि मेगनजों मोजां नुयो नालाय मोजां नुयो आं लानो नालाय लानो बेयाव आरो मा बाजै फैसालिखौ आमाइसोआ होख्लायफिनबाय नंगौ ओरैबायदि रिकुवेस्ट खालामदों जाहाथे बे फैसालिया आमाइसोनि वाइफ जाथारनांगौ देग्लाय बैसागोआवनो ओरैबायदि रिकुवेस्ट खालामदों ओरैबायदि शेयार खालामनो थिनदों भिडिअखौ मानो होनब्ला फैसालिखौ ओरैबायदि मोजां मोनो आमाइसोआ सरि आमाइसो जानाय नङा जोङो आदासो जागोन मानो होनबा बिथाङा अलरेडि आनमेरिड बेयो जुलि जायाखै आरोना ओमफ्रायो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय दिनैनि भिडिअआ जागोन बाजै फैसालिनि दा बिथाङा मा बुंखो फैसालिनि बागै साननैसो सिगां भिडिअ होदोंमोन नालाय ओरैबायदि रिकुवेस्ट खालामदोंमोन माने फैसालिया जाथारनांगौ ब्रादारनि वाइफ जाथारनांगौ आरोना दा मा बुंबावनो आमाइसो एबा ब्रादार नोंथाङा बबाव मोनबावनो माने बिथाङाथ' मालाय अलरेडि हाबा जाखानाय हासबेन्ड गोनां गथ' गोनां नों लुगैबाथ' मोननाय नङाना ब्रादार गुबुननि हिन्जावखौ भेजाल जायो दा नोंथांमोना नायलां भिडिअखौ जोबजासे नायलां बे ब्रादारा मा बुंखो फैसालिखौ ओरैबायदि मोजां मोनोनो आरोना माने मिनिगोनसो ना रायगोनसो गाबगोनसो नोंथांमोना भिडिअखौ नायलांग्रोबाय थाबानो जाबाय फार्स्टआवनो बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक ओमफ्राय भिडिअखौ शेयार खालाम आरो जायफोरा चेनेलाव गोदान गिबियावनो साबस्क्राइब खालामना लाग्रोबानो जाबाय थौदो जोङो ब्रादारा मा बाथ्रा बुंदों दान्दिसे भिडिअखौ नायलांग्रोनि बिनि सिगाङाव माबाफोर गोरोन्थि बुंदोंब्ला निमाहा होलायबानो जाबाय ब्रादारनि बाथ्रायाव ओमफ्राय आंनि बाथ्रायाव बैफोरबायदि आरोना दा जों नायग्रोनोसै फैसालिखौथ' सोरबा सोरबा सोंबाय थादोंमोन हौवाजों गारलायबाय नामा हौवाजों बज'फिनबाय नामा दा आंनि बुंनाया बेनो आंबो बुंनांगौ गोसो गैया बियो हौवाजों लालायदों माबादों गुबुन पार्सनेल खोथाखौ जोङो बुङा ना गुबुननि खोथाखौ बेनोसै दा ब्रादारा मा बुंदों आपडेटआ बिसो जागोन नोंथांमोना फार्स्टआवनो नायग्रोना लाबानो जाबाय भिडिअखौ थौदो बिदिब्ला दान्दिसे भिडिअखौ नायग्रोना लानोसै अहालै मा जाखो माथो रावबो खबरखौनो होनो हाला हा माथो रावबो खबरखौनो होनो हाला माथो आगोल खारनाय समावलाय गयाव खारबायनो इउ एस आव खारबायनो अबा अबा खारबायनो बिराद खबर लादोंमोन माथो मानसिफोरालाय बिराद भिडिअ बानायदोंमोन दा अबाव दं बेखौ माथो रावबो खबर खोन्थाहरनो हाला आंलाय हा रावबो खोन्थाहरनो हाला माथो मा जाखो साब उन्दुजोब्बाय नामा मानसिफोरा बा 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 खारनाय समाव ओरैबायदि उतपातमोन फैसालिया खारबायनो उमुकनो थुमुकनो भिडिअ भाइरेल जादों सिटिक भाइरेल जादों हा साला मबाइल अन खालायबानो बेखौ नुयोमोन दा बहा नोंसिना खबरफोरा अबाव थांजोबखो माथो रावबो खबरखौनो हरनो हाला आंलाय आं एफा मोजां बुंदोंमोन जुदि बिनि फिसाया जुदि बिखौ बोजबाखैबा लानो थाखाय आं राजि दं होननानै बुंबाय थादोंमोन आं दाबो लागोन आं मोनबा नोंसोर खबरखौनो होआ रावबो अबाव दं मा जादों मा जायाखै दुखु दाहा बेसेबां खस्थ'आव दङ रावबो खोन्थानो रोङा माथो मा दसे सानदिल' नामा नोंसोरना आरो बिनि मोजांखौबोथ' लुबैनांगौ ना हा बिनि मोजांखौथ' लुबैनांगौ नोंसोरो गाज्रि समावथ' बुहुद बखिदोंमोन दा मोजां खालायनो नागिरनायाव नोंसोर मानो जेबो रावबो खबर गैया आं लागोन बुंदोंथ' मोनबाथाय आं लागोन आंनाव मुगैनाय गैया बे गोसो थोनाय गोनां सिख्लाखौ लास्लायस्लाय बे हाबा जाखानाय हिन्जावखौ लानायाबो बे एखेसो हाबा जाखानाय हिन्जावखौ लानायाबो बे एखेसो आरो आजिखालि सोरना गोसोनाय गैया होनना बुंजायो 100 जननि बिथोराव 70-80 जनानो सिख्लानानो गोसोनाय थाखायो आरो गोसोनाय थाबाथाय मा जायो बेखौथ' गोबाङानो मिथिखायो होमबा हाबा जानायजों एखेयानो जाबाय नंगौना नङा हा आंना बिनिखायनो फैसालिखौ बिराद फसायो आं लानो गोसो जागासिनो दं आरो आंबो बोरायबाय नालाय बिनिखायनो हाबानि बोथोरबो फैगासिनो दं बैसागु समावनो जुदि लानो हायोमोनबा एसे मोजां जागौमोन आंनि थाखायबो नाथाय नोंसोरना रावनाबो खबर गैया हा नोंसोरना रावनाबो खबर गैया माथो
बै समावलाय माथो हिन्जावफ्राबो एकदम भिडिअ बानाय बुहुद गियानि खोन्था बुंदोंमोन बिसोर अबाव थांखो दालाय माथो खबरखौनो होनो हाला हा मा जाजोबखो हा ना जौ लोंलि उन्दुना थाजोब्बाय नामा ना मेंबाय नामा आं बोरायबाबो मेङाखै माथो दाबो नोंसोर एफा थाब मेंबाय दुखुनि बाथ्रा बेफोरो हा नोंसोर आंनो खबरखौनो होनो हाया अबाव दं अबाव जायाखै आरो भिडिअखौ शेयार खालामनानै जाहाथे फैसालिया मोनहैथों होनना बुंबाय आं बेखौबो नोंसोर खालायनो हाया मा खालायगोन नोंसोरलाय खालि बक्सिनोल'सो रोंगौ माथो नोंसोरलाय बिनि अनगायै मा खालायनो हायो नोंसोरलाय बक्सिनि अनगायै मा खालायनो हायो जेबोखौनो खालायनो हाया हा दा आंखौ बुंगोन बोरायरायनायफोरखौ खोन्था बुंगासिनो दं लाजिनो रोङा होनना बुंदों लाजिनो माखौ लाजिनो हा आं मा लाजिनायनि खोन्था बुंदों लाजिनांगौनि खोन्थायानो नङा बियो आं मोजां मोनो नालाय मोजां मोनो आंनि मेगनजों मोजां नुयो नालाय मोजां नुयो आं लानो नालाय लानो बेयाव मा हा बेयाव मा ओरैनो माथो जोंनालाय माथो खारस'नानै हाबा जाखायो माथो जोंनि मानसिफोरा फ्राय बागानो जोंनि फ्राय बाग मानसियानो माथो बर' मानसिफ्रा माथो 100 जननि बिथोराव 80-90 जनानो खारस'नानैसो हाबा जाखायो सिख्लाफ्रा बे समावथ' लाजिजागोना रावबो बे समाव सोर लाजियोमोन लाजिया रावबो बेनिखायनो आंबो लाजिया फैसालिखौ लानांगौ नालाय मोनबाथाय लागोन आरो जुदि फैसालिया आंजों फैयोबा आं लागोन जुदि फिसाया जुदि बेखौ अनसायफिनाखैबा आरोना जुदि अनसायफिनबायबा जुदि लाफिनबायबा जुदि न'खराव जुदि आरो मिलामिसि जाफेरबाय न'खराव जुदि मिलामिसि जुदि न'खराव कमप्रमाइस जाबायबा नाङा आंनोबो आं बिसोरनि संसारखौ सिफायनो थाङा कमप्रमाइस जाबायबा जुदि कमप्रमाइस जायाखै जुदि बेफोरबादिनो दंबा जुदि फैसालिया जुदि हाबा जाफिननो गोसोबा आंजों जानो हागोन आरो आंजों जानो हागोन बेयाव रावबो बादा होना लाखिनो हाया आंखौ नोंसोरना दायित्वआ खालि बैल' भिडिअखौ शेयार खालामनानै जाहाथे फैसालिया मोनहैथों आंनि खोन्थाखौ खोनासंथों हा ओमफ्राय आंनि खोन्थाखौ खोनासंना जुदि पसन्द जायोबा आंखौ जुदि मोजां मोनोबा आंनाव इमेल खालामनो हागोन ना इमेल खालायबा आंनाव मेल खालायबा आं रिप्लाय हरगोन जागोन जाया सोंगोन ओमफ्राय बिनि उनाव लागोन आरो आं हाबाखौ बारा गिदिर खालामनो सानाखै हा आं हाबाखौ बारा गिदिर खालामनो सानाखै फिसा खालायगोन हाबाखौ दाउथु हाबा ना मा बुङो बेखौ आरो दाउथुनिख्रुइ जुदि फिसा दंबा हाबाया जुदि दाउथुनिख्रुइबो फिसा दं हाबाया बेखौबो आं खालायनो थाखाय राजि आरो खालायगोन आरो नाथाय गिदिर नङा दै मानोना आं बुहुद हाबायाव नुबाय मानसिफोरा जायै जासि लोङै लोंसि मा बुङो बिसोरनाव मोनजायाखै बेदरानो थावाखै जुमायखौनो मोनलोङाखै नै बिदि बुङो मानसिफोरा बुहुद मोनबोबाय आङो बिनिखायनो आंबो मा सानदों बे हाबायाव एफा फैसा खरस खालायस्लायस्लाय बे फैसाखौ दोनगोन जोंहा फैसालिजों आंजों संसार जानायाव मदद होगोन बे फैसाया हा ओरैनो मानो मिसा मिसि फैसाखौ खरस खालायनो आरो मानो बदनाम लानो मोनजायाखैनो मोनलोङाखैनो उमुगा साहा होआखैनो बिस्कुट होआखैनो जुमाय होआखैनो हा बेदर होआखैनो ना होआखैनो बिभिन्न धरननि खोन्था बुङो बेनिखायनो खुनु दरखार गैया दाउथुनिख्रुइ फिसा हाबा दंबा फिसा हाबा लागोन आरोना आङो फैसालिखौ खिन्थु मोनोबा आं लागोन नोंसोरनि खामानिया जाबाय शेयार खालामनानै जाहाथे भिडिअखौ फैसालिया मोनहैयो आरो दै खालाय हानाय मानि शेयार खालाय बयबो दै दोनथ'बायलै अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय लोगोफोर मा बुंखो ब्रादारा मा बुंखो नोंथांमोना खोनाखाबाय ना माने फैसालिखौ बुंदों आरोना बियो मोनोबा हाबा खालामगौमोन भिडिअखौ शेयार खालाम रिकुवेस्ट खालाम हरनाय माबानाय बेफोरबायदि गोबां बाथ्रा बुंदों दाथ' आङो जेबो बुंनांगौ खोथा गैला बिथाङा मा मोजां मोनखो माने बिथाङा ओरैबायदि सिंगेल जानानै दंनो आरोना माने नांथारगौ आरोना बेनो गाबोनबाबो बियो हाबा खालामथारगोन बैफोरबायदि मोनसे बाथ्रा बुंदों दा बिथांनि बुंनायाव सोरबाफोर माबा मोनसे कमेन्ट खालामनो गोसोब्ला नोंथांमोना कमेन्ट खालामना बुंहरबानो जाबाय कमेन्टखौ आं नायनोसै एसे नोंथांमोना मा कमेन्ट खालामहरो ब्रादाराथ' बुंखाबाय अलरेडि फैसालिखौ नांगौ माबागौ होननानै मोना ब्रादार गुबुननि हिन्जावखौलाय बहा मोननो ना मालाय हौवा दोंखायो गथ' दोंखायो अलरेडि फेमिलि दाखानाय माबानाय भेजालसो जायो बेफोरखौ लानो नाङा गोबां भेजालसो जायो नांगौ नोङो गोथार सिख्ला सोरखौबा नागिरनानै ला
मोनोब्ला ना न'खराव एसे रायलायनानै सोरजोंबा नागिरनानै मोनो मानो मोना जानो ना नोंहाबो हेन्डसामथार नालाय मोनगोन दे मोजां नागिरना लाबानो जाबाय हिनजावखौलाय मा बे दुनियाव जेबो आंखाल गैया फैसालिल' नङा फैसालिनिसाय बेसे मोजां मोजां सिख्ला दोङो ना बे हाबा जाखानायखौलाय मानो नांगौ हाबा जाखानायखौ लानाङालै ब्रादार एसे मोजाङै खोनासंनानै भिडिअखौ लाबानो एसे नागिरना लाबानो जाबाय ना फैसालिखौ मोजां मोनथारदों नोंलाय ब्रादार ओरैबायदि रिकुवेस्ट ना दे होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनिसै दा फैसालियाथ' नायदोंब्ला मिनिदोंसो खोमालै ना बाजैया नायदोंब्ला गाज्रि मोननो नाङा बाजै भिडिअखौ शेयार खालामनायनि थाखाय बिथाङानो शेयार खालामखाबाय ओमफ्राय बिथाङाथ' बुंखाबाय ओरैबायदि मोजां मोनो माबायो होननानै खालामनाङा दा हासबेन्डजों बजबना दोङो गैया बुंबाय थाथ'ला आरो बुंनाबो लाब गैखाया ना आरो जायफोरा शेयार खालामदोंमोन दा बेखौबोथ' बाजैया बुंखाजोब्बाय सिगांनो मा मा बुंनांगौ ओमफ्राय साननैसो सिगां जों फट' नुगासिनो बाजैनि फेसबुकआव एसे गावनिनो हासबेन्डजों कापोल सिस्टेमै फट' होनाय प्रफाइल होनाय दा बेखौबो गोबां मानसिया शेयार खालामदों मोजां संसार जाफिन मोजां रायलायनानै मोजां बजबना थाफिनदों होननानै गोबां मोजां मोनदों बजबना लाफिनबालाय मोजाङानो दा मा बुंबावनो ना हौवा हिन्जावा सानसे नङा सानसे नांलाय खमलाया जाखायो न'खराव बेले बेजे गोरोन्थिया सोर मावा गासिबो गोरोन्थि मावो जोंबो सानसे गोरोन्थि मावनो हागौ जोंनि लाइफआव गोरोन्थि मावैनि होननानै खाफाल लिरनाय गैया जोंबो सानसे समाव गोरोन्थि मावगोन एसे बुजिलायनांगौ मानसिजों मानसि एसे गोरोबलायनांगौ बिदि नङा नोङो सोरबा सासे मानसिया दाय मावोब्ला नों बेखौ रिस्टा गारखानांगौ फाथै बिसिखानांगौ डाइभर्स खालामनांगौ बिदि नङा एसे मिलायना थानांगौ मानसिनि जिउ दिनै दोङो गाबोन गैया ना दिनै दोङो गाबोन गैया मानसिनि जिउ थैनानै थांगोन बेनिखायनो हाबा जाबाय माबा मोनसे गोरोन्थि मावबाय अनलायना बजबफिनना जाबानो जाबाय न बेफोरबायदिनो गोरोन्थिया सानसे नङा सानसे सौग्रुफैयो मानसिनि लाइफआव रावबो गोरोन्थि मावालासिनो थानो हाया जोंबो सानसे समाव माबा गोरोन्थि मावनो हागौ अब्ला नोंथांमोनानो आंखौबो निमाहा होनो रोंनांगोन आरो आंबो नोंथांमोनखौ निमाहा होनो हानांगोन अब्लासो लाइफआव मोजां संसार होननायखौ जोङो बुंनो गोनां जायो हायो दे बेनोसै गाज्रि मोननो नांला दिनैनि भिडिअआ बेखिनिसै जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन लोगोफोर थेंक इउ स' माच बाय बाय आङो दाहायो दुब्लियावसो दंफैयो आरोना एसे बारहावा जाफैदों आङो मानो होनबा न'फोराव दा गरम बोथोर सफैबाय नालाय थानो सुखुवा सुखुवा मोनो बारफोरा दुब्लिफोरावबा एसे बार नांला फैयो बोरमा मोखौ नायथावथाव ओरैनो एसे दुब्लिफोरनि बारहावाया एसे मोजां नालाय बेनिखायनो दुब्लियाव फैनानै भिडिअखौ बानायफैबाय आरोना भिडिअखौ आङो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर नोंथांमोना नायनानै बोरै मोनखो आरो भिडिअखौ शेयार खालामना होब्लानो जाबाय फैसालिखौ नांथारगौ आरोना माने जिमाइलाव मेसेज खालामलायनो थिनलायदों आं बिथाङा माने फैसालिखौ मोनमारोब्ला बेफोरबायदि मोनसे बाथ्रा बुंदों आरोना दे बाय बाय